बोरायजों बानसै गावजों गाव अनज्लायनो नागारनान मानोथो दावराव अनज्लायनो मा अनज्लायनो हिनजाव लालाबो थोरोङि जेनिबो दावरावनि भागो आयै बेनोसो बांसिन नांगौमोन हाबाब मा जाखो आंनि खाफालालाय बेरेदांसो बादिसो जोगारो लायो उवाल गायेन सौग्रा आइमाफोरनि बोलो मिथिथारबाय दिनैसो हाबाब रायजो राजाफोर मिथिनानै लाखादो बोरायनोबो बिदिनो नांखागौमोन हामबाय बोराय हामबाय थुदो न'आव थुदो मै भेलोंबायदि जानजि दिंग्राया बे सिख्लासो मोजांथार माथो बेखौनो हायला मुलि होनांगौ जाबाय दाथ' मुलिया इनायथारबाय आखाइया हमना बोनांगौ जाबाय नै बे सेंग्रा आंखौ आखाइ हमनानै बोदों नै दाङानिसां मालायनि हिनजावखौ सान्थि बाथि लानानै खानाय नोङो नङालै आदा नङा मावथारनोसै नोंखौ मावथारनोसै नोंखौ जाबाय आंहा निमाहा होथारदो आदा आं निमाहा होनो हानाय नङा नोंखौहाय सान्थि बाथि मालायनि हिनजावनि आखान्थि फंबाय अन्थ' आं बिखौ खोथा फंसे फंनै सोंग्रोनि बिनि उनावसो नों मा खालामनो हागौ ओइ सेंग्रा नों मानोथो सान्थिं बाथिं सासेनि हिनजावखौ आखाइ हमना बोखो सिख्ला मोजां नुनानै हामजानानै बोदोंमोन आं मालायनि हिनजाव होननानै मिथिथाराखैमोन आं आदा गिदिर गिरिन्थि जाबाय आं निमाहा होथारदो मुलुगाव एसेबां सिख्लाफोर थानायावबो बे गथ'आ दिनै नोंनि हिनजावखौ माबोरैथो आखाइयाव हमनानै बोखो नंगौ आदा आंबोथ' बेखौनो मिथिनो हायाखैमोन मानो बेबायदि गाज्रि खामानि मावखो बियो बेनि खारना जाबाय बे गामियावहाय बयनिख्रुइबो साबसिन आरो मोजांसिन नोंनि हिनजावा हिनजाव जानानैबो दासिम सिख्ला गोरलैबादि नुनायखाय बियो आखाइ हमदों बेबायदि हिनजावनि बराद गोनां हौवाया जाबाय नों बे सेंग्रानि बिसारा दा नोंनि नाखायावसै मा खालामा नोंनि नाखायाव होलांबाय दे आं थांनायसै दे गोजोन्थों नंगौ फंबाय नंगौ मा फंबाय 50 थाखा लांदो माइब्रा जौ बिदैफोर बायनां लोंहैदो नों फंबाय हाबाब आंनि हिनजावा एसे मोजां होननानै आं मिथियाखैमोन नोंसो आंनि मगनाखौ खेंबाय धन्य फंबाय धन्य थांनायसै दा माथो बायदि बे सेंग्रालाय आंलाय गिखाबायमोन आं दंसेयावनो मानो गिनांगौ हाबाब हिनजाव आरो हायला मुलि बेसे सानबावनो आंलाय फुंबिलि
That's the keeper. I think the keeper's much of a chance here. He gets an inside edge. आफा सानस्राङादा खुलुमसै आदै जिराय जिराय That might They be are costly, missing a Freedy line. जोंनि क्लासनि बेस्ट स्टुडेन्ट अ जाथों जाथों आफा जाथों बिदि नङा बिनानाव जानो हागौ मानि गाहाम मास्टार डिग्रियाथ' कमप्लिट जाबाय दा मा एम्बिसन लानानै दङ रिजाल्ट मोजां जायोब्ला PhD खालामनो सानदोंमोन आदै मोजां डिसिसन आफा इसोरनि अननायजों रिजाल्टआ मोजां जानाय सानस्राङादा बे आंनि आयं खुलुमसै मादै जिरायदो दे आफा आंबो PhD खालामनो सानदों जानाय जानाय नोंनि गोसो बादि फराय सानस्राङादाबो हेल्प खालामनो खोथा होदों जिरायदो नोंबो बबे गामिनि नों आफा आरो न'खराव सोर सोर दङ बर' सालकुमाराव मादै जोंनि न'खराव आइ आफा बिदा सासे आरो बिनानाव सासे दङ मोजां आफा न'खर गोलैयानो दाजिखालि साबसिन जोंथ' ब्रह्म धर्मखौ मानियो नोंसोर बबे धर्मखौ मानियो आफा जों ख्रिस्ट धर्मखौ मानियो आदै मोजां आफा मोजां धोरोमा जेबो जाया मानो सोरजिगिरिया सासेयानो बिश्व ब्रह्माण्ड बिफां लाइफां जिब जन्तु आरो मानसि जाथिया गासैनो बिनिनो सोरजिनाय धोरोमा मानसि आरो हारिखौ गाज्रि लामानिफ्राय दैखांनानै मोजां लामायाव थाबायनो फोरोङो नंगौ बिनिखायनो गाव गावनि धोरोमखौ मानिनायनि लोगोसे बुहुमनि गुबुन गुबुन धोरोमखौबो जों गोसो गोरबोजों मान होयो आफा नंगौ आदै नोंसोरनि साननायखौ मिथिनानै मोजां मोनबाय हिन्दु ख्रिस्टान इस्लाम बेसोरो जाबाय सत्य आरो सोराङाव थाबायनायनि लामासो मन्दिर मस्जिद गिर्जाया जाबाय जोंनि गोसोखौ गोथार आरो स्रां जाहोनायनि फोरोंसालि धोरोमा मानसि जातिखौ गावनि असे होननानै साननो फोरोङो आरो बेखौनो धोरोम होननानै सानो जों आफा नंगौ मादै मोजां गियानखौ मिथिनो मोनबाय आइ जानाय लोंनायफ्रा जाबायना जायाखै नायद' इसे सम नांबावनाय आफा थाङाय सानस्रांखौ लानानै एसे बेरायहोनानै फैदो फागला अनजालि आं नोंनि थाखाय अराय
राजाफोरनि नोजोरा अखानाय बोलानो सान हाबबोलानो नोंनि महर गोदैराव आंनि मेगनाव अराय साया माया सना अराय साया माया आंनि खाथियाव गोदै गोदै रावजों रायलायलांनि लामानि सेराव गोदै गोदै रावजों रायलायलांनि लामानि सेराव जानायाव लोंनायाव मावनायाव दांनायाव गोसो आंनि सुखु फैया गोजोना गोजोना आंनि जिउआ सना आंनि जिउआ आंनि खाथियाव गोदै गोदै रावजों रायलायलांनि लामानि सेराव गोदै गोदै रावजों रायलायलांनि लामानि सेराव मानोथो बिदि अमासि जानांगौ जाखो बोराय जेबो गैले जोंहा माइनाव गिबि भुमि संस्कार आयेनाव हा गासिनबो खास थांजोब्बाय माबोरै थावरि बावनाय सिदेत ख्रिस्टिया जेबो राहा गैले आंहा आयौ माबोरै बिदि जाखो बिदिन्थानि लिरनायाखौ रावबो बागुनो हाया दुखु सहायनानै ख्रिस्टियाखौ सालायनानै जानांगौ जाबाय बांद्राय दासानहाबसै बोराय औ आब'नि रावानो थिग जों बयजों मिलायनानैहाय ख्रिस्टिखौ सालायनायसै महायथो थांनो साजिना ओंखारलायखो आदा गेदेरनाव आलासि जानो थांनायसै आङो आलासि जानोबो सम मोनाखसै नोंहा दुखुनि दिनावहायबो बे हिन्जावनि आखला बिदिसो नै ख्रिस्टिनि मोजां आखौ मालाबाबो सानरोङाखिसै बे बिसायाबोथ' जोबोद दुखुथिया जाबोथारबाय गोरा गेदेर नुनानै गोरलै बैसोआवनो गथ'आखौ बिलाइ हरनाङासै दाथ' आलाय सिलायसो जाबोनांबाय उदां फिसायाबो बादा होखायामोन माबोरै बिलाइ हरनांखो उदां आफानि सुखुनि ख्रिस्टियाव थानानैबो जोंहा दुखुथिया फिसा हिन्जावनि गुनै अमासि जानांनोसै फिसा हिन्जाव बारा मालायनि दुवार बादखानाय होननानै साननायानो जोंहा गिदिर गोरोन्थिमोन नंगौ बुरै
जेब्लायबो रावबो बेबायदि गोलै बैसोआव दाबिलाय हरथोंसै। मा खालामबावनाय हुहाफ्रा गाथेनबो खास्लांजोब्बाय। खाफालनि लिरनाय आखौ नाजावनानै लानांगौ जाबाय। बाथुवा बाथुरिफ्रा गाथेनबो ओंखारलांबाय। दिनैहाय नोंबो ओंखारलांदो। आयं आं नोंसोरखौ नागारनानै थांनो हानाय नङा। आंनि बिमा बिफा गासिनबो नोंसोरनो। दुखुनि दिनावहाय दुखु सहिनांनाय बेबायदि दुखुनि समावहाय नों सासेल' जोंखौ गावनि असे खालामनानै लाबाय फिसा। इसोरा नोंनि मोजां खालामथों। आयं आंहा खोथा मोनसे गेदेर खोथा नांगौ दङ। मा खोथा दे बुं, जों जेबो साना नोंखौहाय। न'खराव दावराव जानाय सानानै आरो आयं गोरलैखौ गिनानै आं खोथानो हायाखै। आयं बेनिखायनो आंखौ निमाहा होदो। बाजै आलायस्रिनो जेबो गोरोन्थि गैयामोन आयं। सियाव संख्रि बाबजासे होनाया बाजै नङामोन आयं। आयं गोरलैसो होखुमायामोन। आयं गोरलैया आंखौहाय सिगिनानै दोनामोन। बेनि उनावबो मोख्रियाव खानाय दोंथ'ब्ला खांखोमा गोथै बायदि जिरादफ्राखौ आयं गोरलैयानो होसनदेरामोन बाजैखौ नासयनोखाय। हाबाब मा इसा गुसुंथिया हिनजाव जाखो बिलाय। निमाहा होथावै गिदिर गोरोन्थि जाबाय जोंहा। हाबाब मा एसे सानना हुआ दुखु होखो जोंलाय बिहामजोफ्राखौ। गोलै बिबारजों लोगोसे आलाय सिलाय हगार हरफ्लांबाय। इसोरा जोंखौहाय निमाहा होथारनाय नंले। थां सोमस्रिनो मायंनो दै गिलाससे लाबोनानै होफै। दे आयं। आं दिनै दैयाखौ लोंले। ओइ बेंगा लाबो दिनै जौआखौ नाङो। दे गारा लांसै दे। जराय हाबाब मा जाखो आंनि संसारालाय। माथो बोरैथो फिसाबो मोखांखौलाय खानायजों फुवासे मोनद्राय जासेनि। नांलाय जोङो नोंसोर बादि बिहामजोआ। नांलाय जोङो नोंसोर बादि बिहामजोआ। नांलाय जोङो नोंसोर बादि बिहामजोआ। माबा जाबाय आंनि मालिका फैदला द'। आयंआ माबा जाबाय। मा जादों बेंगा मा जादों? दे आयं दे। आयै मा जाखो बोराय नोंलाय? सामब्रि माइबारि नै बोराय माबा जाबाय। मा जाखो? जयसिं गोख्रै फैदो नै नोंथाङा माबा जाबाय। नै दो बोराया माबा जाबाय। मा जाखो हा मा जाखो? माबोरैथो बिदि जाखो आयै माबोरैथो बिदि जाखो? मा जाखो नोंलाय? आफा मा जाखो नोंलाय बोराय? मा जाखो? मा जाखो बोराया मा जाखो? दे फैदो दे रजा नायथ' आयंखौ। माब्लाथो जाया बेंगा माब्लाथो जाया। आखाइ देनायनि मा जाखो आफा नोंलाय? जोंनि गोराफ्राया बेले। मानो जोंखौ नागारना थांखो नोंलाय? आयंनो आंखौ फिसाजो बायदि मानोमोन दिनै माथो नागारना थांखो? मा जाखो आफा नोंलाय? जोंखौ नागारना दाथाखै आयं।
आयै जों सफैबाय। आइया गैयासो नामा? बेगफ्रा लाबोदो। हनै फैगौ। सार। फैदो। अ दे। अ नोंसोरसो माबोरै सफैनांगौ जाखो दिनैलाय? थो हामबाय। नै बुरै जयसिंमोन फैदों। सिमां मोगथां बोरैथो सफैथिखो होनो दिनैलाय? दे जिरायदो। आंनि गोरोन्थिफोरखौ निमाहा होथारदो आफा। बिमा गदायनि नासयनायाव नोंसोरनि गथ'आ आलाय सिलाय जाबोनांदों। बिनि जेबो गोरोन्थि गैयामोन, आंबो बुजिस'नो हायाखिसै। दे जिरायदो। गथ'आखौ बेसेग्राब दुखु होबोखो नोंसोरो फिसा? नंगौ आयै, आंहाबो हु हा गावनि नामै गैयिनि गुनै जेबो राहा मोनाखिसै। इदौलाय जोंने हु हा गासिनबो खारसांजोब्बाय। अ जयसिं फंबाय, माथो नोंने दिनैसो नखा नायदों? नोंसोरनि गुनैथ' जोंनि बे नखरनि दुवार आरगियावनायले। निमाहा होथारदो गुमै। लोंनाय जानाय खोमसि नखराव थानानै जेबो बुजिनो रोङाखिसै आं। आर बेबायदि माब्लाबाबो जानाय नंले। दाथ' आफाबो गैले, हु हा गासिनबो खारसांजोबनान दुखु सहायनो हायाखिसै। नै आफाबो गैलेसो। बे खेबसेयाखौ निमाहा होथारदो। फंबाय जयसिंनि रावाथ' गाज्रि नङा। संसाराव थाबोला मानसिनि गोरोन्थिफोरा जाथारखायो। निमाहा होनो हानायासो मानसिनि देरसिन आखु। गोरलै बैसोआव आलायस्रिखौ बिलाइहरनाया जोंनिसोना गोरोन्थिमोन। नंगौ आइ, गोरोन्थियाथ' जोंनिनो बांसिन। खोथालाय नंगौ। बिदिब्ला मा खालामनो गाहाम जानायसै? अनजालियानो खोथादो दे। बर' हारिनि दावगानायनि गुनै सहराव साख्रि बाख्रिजों लोगोसे जोंनि गामियावबो नोजोर होथारनांगौसै। मानोना जोंनि माहारिनि 90% मानसियानो दाबोनो हु हा लानानै ग्रिस्टि जाबोगासिनो दं। फंबाय जयसिंखौ कअपारेटिभ दानानै गोदान नियमै एवनाय गायनाय आरो बेजों लोगोसे गोरलै इन्डास्ट्रि दानायनि गुनै जाथायगिरि खालामनानै होब्ला गाहाम जागौमोन। थेंक इउ अन्जु फर योर गुड एन्ड पजिटिभ एडभाइस। बिदिब्ला जयसिं फंबाय, नम्बरनि रावफ्राखौ मिथिनो हाबाय दा? बर' माहारिनि दावगाहोनायनि गुनै सातालि हाइस्कुलनि मैदानाव एदौनो मोनसे गिदिर सभा खुंदो। नांथारगौ मददनि गुनै आं दंसै आरो आं गावनि इन्डास्ट्रिनिफ्रायबो इनभेस्ट खालामना होनायसै। जानाय गुमै जानाय खामानियाखौ दिनैनिफ्रायनो हमजेननायसै आं। नै मानोथो गसंबाय थाखो? आयै उइ जिरायफैना।
आलायस्रि आइ बेजों फैथ'साय आलायस्रि माब्रैथो दं आलायस्रि बौ जिरायफै दे फै जिरायफै ओइ देवबार बोरमा खासिया मासे गोदायदोलै